बेनाव मोनसे कुइसन सोंनि दे बेखौ लाबानो जाबाय जेरावखि जाया हाबा जाला नों गारबा बेसे जानो हायो आं बुङालै बुङा बुंदोरा आं बुङालै आं जायोल' बैलाय बेदा गारबाबासो जागोन गोदोनायासिम बेसेबां बुङा मानो एसेबांसिम जानो हायो दा अमा दाउ जागासिनो नै दा अमाखौ जाबावगोनबाय बे बुद्धि आरो इयो बेनो सालाङा दस्रा बोथोराव दाउ जाग्राखौ ओमफ्राय जों अमा जानांगौ ना मोननैखौबो मोनजाबाय अमा नै नांगौ अमा मोननै जाजेनबाय गारबानि लाजेनबाय जेरा खबनैसो सोग्रो औ हा